खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै सावरायनाय आयदा राजखान्थि। बे राजखान्थियारि आयदायाव दिनै सावरायनो लादों बड'लेण्डनि बा बिटिसिनि बिसायख'थिनि सोमोन्दै। बिटिसिनि बिसायख'थिखौ दोनथ'नाय जादों। थांनाय एप्रिल दाननि गिबि सप्तायावनो जानो गोनांमोन, नाथाय दुलाराय हादोरावनो लकडाउन होनायाव बिटिसिनि बिसायख'थिखौ दोनथ'नो गोनां जादों। बेखौ फावसायथ'नाय जादों। जेब्लानोखि थासारिया मोजां जागोन अब्ला बेखौ बिटिसिखौ लानाय माने खुंफिननाय जागोन बिटिसिनि बिसायख'थिखौ। आथिखालाव बिटिसिआव गभर्नरनि खुंथाया सोलिगासिनो दं बा रायजो बेंगिरिनि खुंथाया सोलिगासिनो दङ। बेखिनियावनो सावरायनो नागिरदों बिटिसिनि बिसायख'थिनि खोथाफोरखौ लानानै। जों बिटिसिनि बिसायख'थिनि खोथाखौ सावरायनायनि लोगो लोगो मोननै हान्जाखौ बेहाय सावरायनो गोनां जायो। BPF आरो UPPL बे मोननै दोलोआनो गोख्रों महरै नुजादों। नाथाय मोनसे दोलो दंबावो, बे जाबाय हिरा सरनिया बा नब सरनिया दैदेननाय जि हान्जा दं। बे हान्जायाबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोगासिनो दङ बिटिसि हालामाव। दा खोथाया जादों बेहायसो बिटिसिआव गासै मोन 40 बियाबफोर दं, माने बियाब दं बा समस्ति दङ। बेहाय 40 समस्तियाव गासै 27 देरहाबानो जाबाय, सोरखारा खुंनो हायो। दानिया नायदो, BPF हान्जाया थांनाय 17 बोसोर बिटिसिखौ सामलायगासिनो दं, माने बिथांमोनानो सोरखारखौ सालायगासिनो। हाग्रामा महिलारि बिथाङानो बिटिसिनि चिफ जाबोगासिनो दङ आरो BPFनिबो आफादगिरियाबो हाग्रामा महिलारिनि जाबोगासिनो दङ। दिनैसिम सोलायनो रोङाखै बा बिथाङानो जाबोगासिनो दङ। थिग बेबायदिनो UPPLनि खोथाखौ जों नोजोर होयोब्ला बिथांमोना दिनैसिम नाथाय सोरखार खुंनो हानाय बिथांमोननियाव बेबायदि MCLA गैया। दिनैसिम बिथांमोना सोरखार खुंनो हायाखै। थांनाय बिसायख'थियाव बिथांमोना PCDRमोन। PCDRखौ सोलायना, माने PCDRनि सोद्रोमाफ्रानो थोंजों UPPLनि माने नामा सोलायदों। मानसिया सोलायना लाबाय नामखौ, माने मा बिनि मुंखौ सोलायबाय, UPPL होनानै आफादखौ जागायबाय। दा UPPLआ थांनाय 2019 मायथाइनि जि MP इलेक्सन दङ बेहायबो जेनदों। बेहाय UPPLनिफ्रायबो होदोंमोन, बेराफारसे BPFनिफ्राय जोंनिया केबिनेट मन्त्रि दङ प्रमिला रानी ब्रह्म, बिथाङा नमिनेसन होदोंमोन। बिथाङा केन्डिडेटमोन सासे, नाथाय बिथाङा हिरा सरनिया बा नब सरनिया आखायावबो जेननो गोनां जादोंमोन। बेराफारसे उरखावगोरा ब्रह्म दंमोन UPPLनिफ्राय, बिथाङा 3rd नाम्बार पजिशनाव फैदों। 2nd नाम्बार पजिशनाव जोंना प्रमिला रानी ब्रह्मआ फैदों। दा बे बिथिंखौ नोजोर होब्ला नायोब्ला मोनफ्रोमबो बिसायख'थियावनो BPFआ देरहाबोबाय थादों। थांनाय 2022आवबो बिराद मोजाङै देरहादों। बिनि उनाव 2010 बेहायबो जोबोर मोजाङै देरहादों। 2015 जोबोर मोजाङै देरहादों। नाथाय नैबे 2020 बेहाय माबायदि जागौमोन दा बुंनो हाया। मानो होनबा 2020आव थांनाय जानुवारि दानाव BTR गोरोबथाया जानानै फैदों। गोजोन गोरोबथा होननो नागिरदों बा बे गोरोबथायाव सागान होदों NDFBनि मोनब्रैबो हान्जाफ्रा आरो मोनब्रैबो हान्जानि आफादगिरिया बेहाय सागान होदों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, बै समनि आथिखालनि UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ, बै समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। साखि महरै होदों बा उइटनेस महरै दंमोन बेहाय सागान होनायाव आसाम सोरखार, लोगोसे BTC सोरखार। BTC सोरखारनिफ्राय BPFनि आफादगिरि बा बै समनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। लकडाउननि थाखाय BTCनि बिसायख'थिखौ दोनथ'नाय जादोंमोनब्लाबो, नाथाय BPFआनो होन बा UPPLआनो होन, बिथांमोननि बिजाथिफ्रा गाव गावखौनो गोख्रों खालामनो, माने बिसायख'थियाव देरहानो थाखाय बायदि बायदि रोखोमनि हाबाफारि लादों। हाबाफारिया बे नङा जे बिथांमोना मेल मिटिं खुंदों, बिदि नङा। नाथाय बिथांमोननि पार्टियाव सोद्रोमा थिसननायनि हाबाफारिखौ बिथांमोना लाबोबाय थादों। जों नुनो मोन्दों UPPLआवबो गोबां सोद्रोमायानो हाबफैगासिनो दङ, बेबायदिनो BPFआवबो गोबां सोद्रोमाया हाबफैगासिनो दङ। बेखायनो गावबा गाव पार्टियाव बा हान्जायाव बेबायदि सुबुं हाबफैहोनायजों बिथांमोना गावबा गावनि पावारखौ बा गोहोखौ दिन्थिनो नागिरदों आरो BPFआ बुंफिनदों फिन बिथांमोनानो बोले सोरखारा फैफिनगोन, माने बिथांमोननि हान्जायानो BTCनि खुंथायखौ
मोनफिनगोन माने बिथांमोनानो खुंनो मोनगोन बिथांमोनानो देरहासारगोन बेराफारसे UPPLआ बुंदों BPF खौ देग्लाय फेजेनथारगोन बिथांमोना फैगोन मानो होनोब्ला सोलायनायखौ बयबो नागिरदों बयबो सोलायनायखौ नागिरदोंनो बयबो माने गोजाम सरखारखौ बिदाय होनानै गोदान मोनसे हानजाखौ सोलायहोनो नागिरदों बेनि जाहोना जादों सोलायनायनि गुबै जाहोना बुंनो नागिरदों UPPL हानजाया बे जाहैबाय करापसन जादोंनो माने मा गोबां जाख्ल'नाया जादोंनो लोगोसे जेबो मोजां खामानिखौनो मावाखै माने डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावाखै होननानै बुंनो नागिरदों UPPL हानजाया नाथाय जों जुदि नोजोर होयोब्ला थांनाय 2003नि सिगां जों बड'लेण्डनि नोजोरखौ जों बड'लेण्डनि सरासनस्रा थासारिखौ जों नायोब्ला बेहाय जों नुनो मोनगोन बर'फोरनि रांखान्थियारि समाजखान्थियारि गुबुन गुबुन बिथिंखौ जों नायोब्ला बा ओनसोलखौ नायोब्ला लामा दालांफोरखौ जों नायोब्ला नाथाय जोबोद गाज्रि अबस्थायाव दंमोन माने मा बेबायदि दावगानाय नङामोन दिनै एसेब्लाबो दावगादों नाथाय नोंगौ गोबां जायगायाव दासिमबो दालां जायाखै गोबां जायगायाव दाबो लामा सामाया थिग नङा गोबां जायगायाव दिनैसिमबो जाख्ल'नाया जादों जाया नङा जादों बेफोरबायदिखौ नाथाय फोरमान होनोसो हानांगोन दिनै आं बे फोरमान होनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव बे सावरायनाय आयदाखौ लायाखै मानोना बेहाय आंहा फोरमान होनांगौ बाथ्रा गैया बेहाय आंहा बुंनांगौल' UPPLआ मा बुंदों आरो BPFआ मा बुंनो नागिरदों BPFआ बुंनो नागिरदों प्रमद बर' बिथाङा थगायबायनो माखौ थगायखो BTR खौ सुक्ति खालामनानै बिथांमोना थगायबायनो मा थगायखो मुले बड'लेण्डआ जायासै BTRसो जाबाय BTRआव जेबो नुनो गैयानो दा BTRआव मा गैया आं जेबो मिथिया माखौ गैया होननो नागिरदों BPF हानजाया बेखौ आं बुजियाखै माखौ गैया होनदों बा माने गैया माने मा खम दं आरो जेरैबायदि जानांगौ बेबायदि गैया बेखौसो बुंनो नागिरदोंमोन माने गैया होननाया बे जेरैबायदि जानांगौमोन जेरैबायदि बड'लेण्ड सेपारेट स्टेट जानांगौ बे बुस्थुआ बेहाय गैया बा जाया बेखौ बुंनो नागिरदों BTRआव नाथाय जायखिजाया गोरोबथायानो माबा मोनसे माबा नङा माबा मोनसे लाबोयो BTRआबो माबा मोनसे लाबोदों बेहाय जोंहा जेबो सन्देह खालामनांगौ गैया मानोना बेहायबो मोनब्रै मोनबा इउनिभार्सिटि जागायनायनि खोथा दं सुक्तिफोराव गुबुन गुबुन हाबाफारि लानाय खोथा दङ गुबुन गुबुन बिफान गायसननायनि खोथाफोरा दङ बायदि बायदि मावख' लुनायनि खोथाफोरा बेहाय दङ दा बेखायनो बे बिथिङाव नायोबा BTRआवबो माबा नङा माबा मोनसे दङ नाथाय सेपारेट स्टेट जायासै बेल'सो जे रायजो राजानि गेजेराव बे मोनसेया एसे दुखु जानानै दङ मानो होनबा सेपारेट स्टेटआ जामारनायमोनब्ला गुबुन रोखोम जासिगौमोन दिनै दा नाथाय आसामनि सिङावनो मोनसे BTR जागोन जेरै आसामनि सिङावनो मोनसे BTC दिनैसिम नाथाय BTCनि जि माबा दङ सिमा दङ बे फुवार जायाखै माने बारायदेराखैबो खमबो जायाखै दिनैसिम उनावहाय BTC बिसायख'थिया जाखांनायनि उनाव कमिसनफोर दायोब्ला बारायदेरनाय बा खमायदेरनाय खोथाया उननि खोथा जागोन बेखौ जोंहा सावरायनांगौ बाथ्रा गैया नाथाय दिनै BTCनि खोथाखौसो बुंनो नागिरदों इलेक्सननि खोथाखौ बुंनो नागिरदों मोननैबो हानजाया BPF आरो UPPLआबो दाबि दैखांगासिनो दङ बिथांमोनानो देरहागोन BPFआ होनदों गावसोरनो देरहागोन UPPLआ बुंदों गावसोरनो देरहागोन दा खोथाया बेखिनियावनो रायजो राजाया गोनो गोथो जानानै दङ माबोरै देरहागोन BTC सुक्ति खालामनायाव बिथांमोना देरहादों BPFआ बै समाव हाग्रा महिलाया सुक्ति खालामदोंमोन बेनि थाखायनो रायजो राजा जोबोद मोजां मोनदोंमोन नोंगौ बिथांमोनानो सुक्ति खालामना लाबोबाय बेखायनो BTCनि गाद्दियाव बिथांमोनखौनो जिरायहोबाय देग्लाय BTR सुक्ति खालामबाय बेहाय NDPनि मोनब्रै हानजा दङ लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद दङ दा खोथाया जादों NDPनो माबोरै होगोन मोननैबो हानजायाव दङ दा NDPनि सोद्रोमाफ्रा बिथांमोना दङ रायजो राजाया दा गोनो गोथोआ बेसो जादों दा सावरायग्रा होन धीरेन बर' होन बिथांमोना BPF हानजायाव हाबबाय लोगोसे ओरैहाय फेरेंगा आरो गबिन्द बिथांमोना UPPLआव हाबहैबाय दा बेखिनियावनो मोनसे गोनो गोथो जाबाय मानोना बिथांमोना सानदोंमोन मोनसे मोजां ज' जागोन खौसेथि रायजो राजाफ्रा साननाया नाथाय बिथांमोनाबो गावबा गुबुन गुबुन हानजाफोराव हाबहैजाबाय दा बेलायाव जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया दा रायजो राजायासो भट होगोन रायजो राजायासो देरहागोन नाथाय दिनैनि नोजोराव जों नायनो थाङोब्ला BPFआ एसे नङा एसेब्लाबो खहा जानायनि चान्सआ दङ मानो होनबा सुक्तिया जाया नङा जामारदों आरो सुक्तिखौ लानानैनो लोगोसे सोलायनांगौ होननानै मोनसे खोथाखौ बुंबोबाय थानायाव जानो हागौ मानसिफोरनि गेजेरावबो एसेबाबो सोलायनो हागौ दा बे बुंनाया मोजां नङा दि UPPLआनो सोरखाराव फैगोन बे बुंनाया दिनैनि दिनाव खाबजाथावनाय नङा मोजांबो नङा आरो बुंनांगौबो बाथ्रा नङा दिनैनि बे सावरायनाय आयदायाव नाथाय जों सरासनस्रायै नायोब्ला
BPF जुदि थांनाय बोसोरफ्राव थांनाय समफ्राव जुदि एसे मोजां मावदोंब्ला मोजां मावथारदोंबा बिथांमोनानो गाद्दियाव फैफिनगोन आरो जुदि बिथांमोना जुदि थांनाय समफ्राव थांनाय 17 बोसोराव जुदि मावथाराखैबा मावाखैब्ला बिथांमोना फैनाय नङा आरो जानायबो नङा रायजो राजाया बाराद्राय सह्य खालामनानै थानो हाया रायजो राजाखौ साननो हागौ पलिटिकेल पार्टिफ्रा बा राजखान्थियारि हान्जाफ्रा रायजो राजाफ्रा माने बुरबक रायजो राजाफ्रा माने बेंग्रा रायजो राजाफ्रा माने रोङा नाथाय रायजो राजाखौ गोबाव सम थगायनानै दोनबाय थानो हाया मानोना रायजो राजाया मोनसे समाव बुजिहैगोन नङा बिथांमोननि पार्टिया मोजां नङा बा बिथांमोना मोजां नङा बायदि बायदि साननाय फैयो बेखायनो मोजां मावनायनि फिथाइया मोजां जायो जेरै बुंनाय दं नोंथाङा जुदि मोजां मावोब्ला बेनि फिथाइखौ नोंथाङा मोजां मोनजागोन आरो नोंथाङा जुदि मोजां गाज्रि मावोब्ला नोंथाङा गाज्रिखौ मोनगोन बेबायदि राजखान्थियारि बिथिङाव बेबायदि जायो नाथाय बुंनांगौ बाथ्राया बिसोरदि थांनाय 17 बोसोरा BPFआनो देरहाबाय थादों बिथांमोनखौ फेजेननो हानाय दिनैसिम गुबुन पार्टी फैयाखै माने बेबायदि जरदार पार्टी फैनो हायाखै पार्टी जायाखै नाथाय देग्लायनि थासारिया एसे आलादा UPPLआ एसे गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदों मानो होनोबा बावैसो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरिनि मासिखौ एंगारनानै बा दुलाराय बर' फरायसाफोरखौ आफादखौ नागारनानै जयेन जाफैनाय UPPLआव जयेन जाफैनाय प्रमद बर' बिथाङानो UPPLनि आफादगिरि बेखायनो प्रमद बर'खौ लाइमोन समाजा बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमा लोगोसे लाइमोन समाजा जोबोर मोजां मोनो बिथांनि भइस बिथांनि बुंनाय बिथांनि खोथाफोरखौ फल' खालामो बा बिथांजों दङ होनना जों बुंनो हायो बेराफारसे हाग्रामा महिलारिनि जि गोहो बा पावार दङ बिथांखौबो जोबोर मोजां मोनो रायजो राजाया बे नङा जे हाग्रामा महिलारियाबो जोबोर खम बिदि नङा प्रमद बर' आरो हाग्रामानि गेजेराव बेबायदि जोङो बिजिरलायनो थाखाय बा बिथांमोननिखौ रुजुलायनो थाखाय गावबागाव आयदायाव गावबागाव थिगैनो दङ हाग्रामा महिलारिया बेबायदिनो गाहाबो गोहोगोरा गावनि समस्थियाव बेहाबो देरहाखागोन बेबायदिनो प्रमद बर'आबो गावनि समस्थियाव देरहाखागोन बे माने रोखा जाना दङ दिनैनि दिनाव जों बुंनो हायो रोखा होननानै नाथाय सानैबो देरहाबाल' जाया गावबागाव हान्जाया मेजरिटियाव फैनांगोन दा मेजरिटियाव फैनोबा बेसेबां नांगोन जुदि मेजरिटियाव मोननैबो हान्जाया फैयाबा सोर थांगोन दाना जुदि थामथि हान्जाया थाङोबा मा जागोन हिरा सर'निया जुदि फैयोब्ला बा नब हरिनानि पार्टिया फैयोब्ला मा जागोन अब्ला जोंनि BTCआ जेरैबायदि जों सिमां नुदोंमोन बेबायदि सिमाङा मालाबाबो जाफुंनाय नङा जियानो जादोंला UPPL आरो BPF मोननैबो हान्जाया दिनै माने गावजों गावनो मा जादों बुंलायगासिनो दं जों देरहागोन बे बुंगासिनो BPFआ जोबोर करापसन मावदों BPFआ बुंगासिनो हाग्रामा महिलारि बिथांनि पार्टिया बुंगासिनो UPPLआ जेनगोन बिथांमोना मानो जेनगोन बिथांमोना PTR सुक्तियाव मा लादों जेबोआनो गैया होनना बुंगासिनो दं बिथांमोनानो देरहाखागोन बिथांमोना थांनाय समफोराव जोबोर मोजां मावदोंनो बेखायनो बिथांमोना देरहागोन मावा नङा मावदों बिथांमोना गोबां जायगायाव मावदों मावद्रायाखै होनना बुंनाया गोरोन्थि जागोन मानोना हाग्रामा महिलारिया मावाखै होनबा बुंनाया गोरोन्थि जागोन बिथाङा मावदों एसे मावदों नाथाय जेरैबायदि मावनांगौमोन जानो हागौ बेबायदि मावाखै जानांगौ रायजो राजाफोरनि थाखाय दा बे बिथिंखौसो जों नोजोर होनो गोनां बाथ्रा जे मोननैबो हान्जानि गेजेराव जुदि मेजरिटिया फैयाब्ला मा जागोन मोनसे नङा मोनसे हान्जाया जुदि मेजरिटियाव फैयोबा जेबो नङा मोननैबो आफादानो बर'जों दाजानाय बा आफादगिरि सानैबो बर'नि बेखायनो जोंहा मा मोनसे मावगोन होननानै सानना लानो हायो बर' फिसाफोरनि थाखाय बर' रायजो राजानि थाखाय नाथाय जुदि बर' रायजो राजानि साननाय हनाया जाफुङा जाब्ला बा गुबुन मोनसे पार्टी थामथि पार्टिया फैनांगौब्ला बेसो जारलाया जागोन मानोना जों थांनाय MP इलेक्सन नुबोखादों मोननै इलेक्सन जों नुबोबाय MPआव हिरा सर'निया बिथाङा देरहागोन होननानै सानना लायो नाथाय बर'जों बर' माने बर'नि आफादफोरानो गावजों गाव गावस्रालायनायाव MP इलेक्सनाव मोननैबो थांनाय इलेक्सनाव जों जेननायखौ नुबोदों बेखायनो बेखौ नोजोर होनायाबो मोजां जियानो जादों लास्ट जोबथारनायाव मा जों बुंनो नागिरो जे UPPLआबो खम जरि नङा BPFआबो खम जरि माने दुरबल नङा दिनैनि दिनाव ओंखायनो मोननैबो हान्जाया गोख्रों जोंनि बे BTCआव नाथाय भटारफोरनि आखायावसो बे दङ भटारफ्रा जायखौ मोजां मोननानै होगोन जायखौ देरहाहोगोन बिथांमोनासो BTCनि गाद्दिखौ बा BTCनि खुंथायखौ लांनो हागोन बा सोरखारखौ दानो हागोन बेखिनियानो आसा खालामो थाबै जोंनि जायगायाव COVID-19 बा कर'नानि महामारिया थाबै जोबना BTC बिसायख'थियाबो मोजां थासारि फैयोबा जाफुंगोन आरो जाफुंनाय लोगो लोगो जोंनियाव मोनसे मोजां खुंथायारि जोनथोरा जानानै फैगोन माने खुंथायारि राहाया फैगोन मानोना आथिखालाव
गभर्नरा सालायगासिनो दङ दा बिथिङाव गभर्नरानो सामलायगासिनो दङ बेखायनो जुदि बिसायख'थिया जायो बिनि उनाव काउन्सिलनि सोरखारा जागोन माने बिटिसिनि सोरखारा जागोन दा बेखिनियावनो गोबाङानो बुंनो नागिरो बिटिआर आरो बिटिएडि मा फाराग दङ दा बे मा फाराग दङ बेखौ दिनै बुंला उननि समाव जों बुंगोन दिनैसिमबो बिटिसि जाना दङ बिटिसिआ दिनैसिमबो सोलायनाय नङा नाथाय उननि बिटिआरआ जाबाय जायगानि नाम बिटिसिआ जाबाय काउन्सिलनि मुं नोंथांमोना गोसोआव बेखौ लाबानो जाबाय बिटिसिआ जाबाय काउन्सिलनि आयेनारि आफाद आरो बिटिआरआ जाबाय जोंनि जायगानि मुं माने जों जे ज' जेराव दङ बे जायगानि मुं बा बिटिएडि होननायाबो बे मोनसे जायगानि मुं दा जोबथारनायाव बेखौनो हास्थायो जे जोंनि जायगानिफ्राय कर'ना महामारिया जोबनांगौ बिनि उनाव मोजां थासारिया फैथों बिसायख'थिया जाथों आरो बेहाय बयबो मोजाङै जेन बाहागो लालायो आरो भटारफ्रा बयबो जे भट होथारनांगौ बे मोनथाय भट होनायाबो आरो होथारनांगौबो आरो गावबा गाव साननाय हनायजोंसो भटखौ होनांगौ सोरनिबा थाखा फैसाजों होजानानै बा सोरजोंबा थगायजानानै भटखौ होनो नाङा बेखिनियावनो दिनैनि बे राजखान्थियारि सावरायनाय आयदाखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।